जायफोरा जेबो मावाखै होनना बुंदों बिसोर बेरेखा दोलोआसो बुंदों माब्रैबा नंखाय होनना बुंना थगायना रायजोफोरनि गेजेराव हाबनो हागोन बेनि थाखायसो सुबिदा लादों बेरेखा दोलोआ बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिटिआर लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविन्द बसुमतारिया अदालगुरि बिधान सभानि सिङाव थानाय हरिसिङा समुआपारा एपिस बाप्टिस्ट गिर्जायाव दिनै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो 69 नं अदालगुरि बिधान सभानि एमएलए गोविन्द चन्द्र बसुमतारि बिथाङा कमिउनिटि टयलेट रायजोफोरनो बाहायनो थाखाय बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाना बेरेखा हान्जाखौ गोख्रों रावजों सोंखारियो जायफोरा जेबो मावाखै होनना बुंदों बिसोरो बेरेखा दोलोआसो बुंदों माब्रैबा नंखाय होनना बुंना थगायना रायजोफोरनि गेजेराव हाबनो हागोन बेनि थाखायसो सुबिदा लादों होनना फोरमायो दानिया फैदो बिथाङा मा बुंदों मिन्थिना लायो समापाराव थानाय एपिस अफ टिचार्सनि थाखाय मोनसे मोजां खबर मानोना बे गिर्जाया टयलेटनि प्रब्लेम गोबां बोसोरनिफ्रायनो मोनबोबाय थादों मोगा-मोगि जाबाय थादोंमोन बिथांमोना जिहेतु चार्च हिसाबै मेम्बारशिप खुब खम ओमफ्राय ओरैनो आर्थिक अबस्थाफ्राबो बारा मोजां नङामोन बेनिखायनो बिथांमोना गावसोर निजे नाजानानै बेखौ बानायना लानो हायाखैमोन आरो खोब टेम्परारिमोन बेबायदि अबस्था नुनानै ओनसोलनि जायफोर जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरि दं बिथांमोना सरकारनिफ्राय बिटिआर सरकारनिफ्राय 15 फाइनान्सनि टाइट फान्डनि जि स्किम पाब्लिक टयलेट बानायनो होनाय बे स्किमखौ बिथांमोननो मोननो थाखाय खावलायदों आरो बे मथे बिथांमोननि खावलायनाय मथे बे मण्डलिनि पाब्लिक टयलेटनि स्किमखौ होनाय जाबाय बेखौ बानायखांनानै दिनै बेखेवनाय जाबाय दिनैनिफ्राय अन्तत जुदि सरकारा गावनि थाखाजों बानायदों अब्लाबो बे दिनै सरकारनि नंलिया दिनै बे एपिस बाप्टिस्ट गिर्जानि रायजो राजाफोरनिसो कारण बिथांमोननो बाहायनो थाखाय बेखौ समजायनो हाबाय दिनै बेल' नङा गोबां आसनि इउपिपिएल सरकार इउपिपिएल नेतृत्व जि सरकार जा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकार बे सरकारा गामि ओनसोलफ्राव रायजो जानाय सुबुंफोरनि देहा फाहामनायानो जा लोंनाय दैनि बेब'स्थायानो जा हान्था मेलानि थाखाय लामानि बेब'स्थायानो जा बा आबादारिफोरनि थाखाय बहाबा बान्दो नांगौ केनेल नांगौ बहाबा हान्था मेलानि थाखाय कालभार्ट बा ब्रिज नांगौ बिदि गोबां जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय खामानि मावगासिनो दं आरो दिनै बे पाब्लिक टयलेट बानायनायाबो बिनिनो मोनसे पार्ट जों आसा खालामदों फैगौ समफ्राव आरो बेबायदिनो जोङो खामानि मावलांबाय थागोन आरो गामि ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरनि जि आंखाल बेखिनिखौ जों सुफुंलांबाय थागोन दिनै बे आंनि एसेम्बलि समस्ति हिसाबै आंनि समस्ति गोलैयो आरो काउन्सिल समस्ति हिसाबै जोंहा सानजारां बिथांनि समस्ति गोलैयो दा जों जिहेतु मोनसे सरकारनिनो सोद्रोमा जानायखाय गावनि समस्तिनि बाहेरायावबो जेराव सुबिदा दं बेखिनि माबाफोरखौ पाब्लिक फान्डफोरखौ होफैनाय जादों बेनिखाय खावलायदों रायजोफ्रा दिनै सरकारा रायजोफोरनि जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय खामानि मावनाय हिसाबै रायजोफ्राबो सरकाराव थानाय सुबुंफोरखौ अनगोन नोजोर होगोन आरो सोमोन्दो लाखिनानै सोलिगोन खारन सरकारनि सुबुंफोरजों सरकारनि बिबानगिरिफोरजों लोब्बा लाखिनाय खामानि मावोबासो सरकाराबो रायजोफोरनि मा आंखाल मा जेंना मा अभाब दं बेफोरखौ मिथिनो हागोन मिथियोबासो जों बेफोरखौ माबानो थाखाय सुफुंनो थाखाय खामानि मावफुंनो हागोन बेनिखायनो रायजो आरो सरकारनि गेजेराव जाहाथे मोजां सोमोन्दो लाखियो बेखौसो खावलायदों किसुमान सुबुङा गावनि न'आव थानानैनो बहा मा मावदों बेखौ नुवाखै आरो नुयैखायनो बिथांमोना जेबो खामानि जायाखै होनना बुंगासिनो दं खिन्थु जोंहा थांनाय 2 बोसोरिया जिथु जों सरकार सालायनाय 2 बोसोर जोबखांनायनि उनाव जोंनि एक्टिभिटिसनि जिथु रिपर्ट जों दिहुनदों बेखौ आंनि समस्तिनि सोमोन्दै मोनसे रिपर्ट दिहुन बेवहाय 300निख्रुइ बांसिन स्किम बे बोसोरनैयाव जों आंनि समस्तिजों मावफुंनो हादों आरो बे 300 स्किमनि भितराव दै लोंनायनि बेबस्था दं बेनिफ्राय लामा सामा बानायनायनि बेबस्था दं स्कुल न' रिपेयार खालामनाय स्कुल न' बानायनायनि माबा दं बेनिफ्राय आबादारिफोरनो सुबिदा होनायनि खामानि दं बे गासैबो स्किम ज' खालामनानै मथ'थे 300निख्रुइ बांसिन 2 बोसोर जों मावदों हयथ' हाग्रामा महिलारिनि सरकारनि समाव 15 बोसोरावबो बेसेबांखिनि खामानि मावाखै मोनसे समस्ति बेनिखायनो दा जायफ्रा सोंखारिदों स्पेसियेलि अपोजिसन पार्टिनि मानसिफ्रा सोंखारिदों जेबो जायाखै होननानै बुंदों कारण बिथांमोना
गावनि सरकारनि समाव जेबो मावनो हायिखाय दानि सरकारा जिखिनि मावदों बेखौ नुनानै मेगन सानानै बोरैहाय नंखाय होननानै रायजोफोरनि गेजेराव हाबनो हागोन बे सुबिदा बे सुलु लानो थाखाय बे सुबिदा लानो थाखाय बिथांमोना प्रसार खालामनो बेनिखायनो बिथांमोननि प्रसाराव जों जेबो नांजायाखै खारन जों खामानि मावदों रायजोफ्रा नुगासिनो दं अपोजिसन नुवाखै जानो हागौ खिन्थु रायजोफ्रा नुदों बेनिखाय मावदों मावा बिनि हिसाबखौ रायजोफ्रासो होगोन अपोजिसन पार्टिनि रायजोफ्रा बुंनाया बे रज'आ दिनै बिटिआर सरकार जोङो धन्यबाद होनांगोन मानोथो दिनै जोंनि बिटिआर सरकारनि मानगोनां डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारनि अननायाव जोंनो जि जोङो सुमापारा एपिस चार्चआव जोंहा गोबांथार आंखालाव जोङो गोबां बोसोर गोग्लैना दङमोन दिनै बेफोर आंखालखौ नुनानै बिटिआर सरकारनिफ्राय जोंनो गेदेरथार अनसुंथाइ जोंनो होदों आरो बेखौनो दिनैनि डेटआव डेपुटि चिफ गबिन्द सारा दिनै बेखेवना गालांबाय आरो बेखौ जोङो दिनैनिफ्राय बे कमिउनिटि टयलेट बेखौ जोङो बाहायनो हानाय जोङो जाबाय बेखायनो जों दिनै जोंनि सुमापारा रेभिनिउ एपिस चार्चनि जानानै जोङो जोबोद धन्यबाद होदों जोंनि बे आंखालाव थानायखौ जोङो मोननानै जोङो जोबोद रंजादों आरो जोङो जोंनि रायजोनिफ्राय बिटिआर सरकारखौ गोबांथार जोङो धन्यबाद होदों आरो दिनै जोङो इनायनो खुसि बे मोनसे जोंनि एपिस चार्च हिसाबै बे कमिउनिटि टयलेट बेखौ जोंनि रायजो बा समाज हिसाबै जोङो साननोनो हायामोन बेबायदि जोङो बनायगोन होननानै नाथाय जोङो मालाबाबो सानफेराखैमोन दिनै जोङो बे बिटिआर सरकारनि जि मोनसे स्किम जोंनो हरबाय आरो जों इनायनो जोङो दिनै रंजादों आरो सारा दिनै बेखेवनानै जोंनो होना गालांबाय आरो जोङो आखौबार जोङो बिटिआर सरकारनिसिम जोङो धन्यबाद होनानै बेखौनो आङो बुंनानै फोजोबबाय हामबायसै BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 साननि गेजेराव 75 जौखोन्दो रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50 जौखोन्दो रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25 जौखोन्दो रेहाय होनाय जागोन जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, सोशियोलॉजी, जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सेलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 7002271 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindcollege@gmail.com